คะพรุ่งนี้บินเองअच्छा काय माझं मग बिनाला आहे 사냥아파 니코토 미치교아 Dost Alo Này anh nhìn nó làm được tiếng Vì cái sao mà nó Đừng thật như hắn xin bảo gì Nunggu na अच्छा बाबू दालाय माबायदि मोनखो एसे मोजां मोनबाय ना औ एसे मोजां मोनदों जोंथ' जि गिदिं साननाय मादि जागोन सानना Thank God नोंखौ मोजाङैनो मोजां खालामबाय ओमफ्राय फिसा नों बहानिखौमोन आरो नोंसिना न'आव सोर सोर दं आइ आफा नोंसिना सोर सोर दङ होनबा न'आव जोङो मिथिनायबा मालाबानो लिंहरसिगौमोन Sarang moजां खालामाखै नों नेनानै थाथ'र' थांफिनगोन आंहा रावबो गैया नेनानै थाथ' सारां नों दाया थांफिनगोन माथो समायसाबोलाय आंखौबो ना मा बुङो आंनि साया औ समायनायालाय समायसाबो खिन्थु नोंना हाबायासो जागोन माला बेनोथ'लै हे हौवा गोदानाबो रेडि दंखालायोमोन हामाथो होमबालाय र' सिन्था दाजा मोनजासिगोन बाला दे होमबालाय नेनानै थाबाय आंनि सिमां मालादि जाबावगोन आङो सिमांनि हिन्जाव गोदान सिमांनि रानि हो गोदाव सोराव जानला मोनलालै बेलाय वा माथो समायदोंलै सिमां आंखौ मोजां नुसाबदोंना नुनायालाय नुदोंमोन ओमफ्राय आंनि रानि जाबा बांसिन मोजां नुगोन नंगौना नंगौथ' आरो ओमफ्राय सिमां आंखौ दायो मन्दिराव दोनलांलाय मानोबा ओरैनो मानोबा गोसोखौ मोजां मोनाखै ओमफ्रायथ' ना आं जे सिमां गाज्रिबो नुदों आंनि लोगोखौ एमिखौ मानोबा सिमां गाज्रि नुथारदों आङो आं फन हरगासिनो माथो फनबो हमाथाय मालाय बिजि खोमा आरो दाख्लैसो थांना फैथारबाय होमबाबो गोसोखाङोना दे उनाव हरफिनबानो जाबाय ओं सोरां आयं नै आयं ओंखामा जाफैदो एसे नै आयं ओंखामा एसे जाना लादो मा ओंख्रिलै आयं बेखि ओंखाम जायोना आयं ओंख्रियालाय बोरो माबा आयं दाथ' नों मिथिखायोआनो आरो ओंख्रिया रुनायसोमोन आयं नों मा जाना जाया सानना होआखैमोन आङो दाथ' आरो फान्दा जोबागौमानि माथो खालामबावनो आरो जाया आं हले बिदिखौ मानिनो हायालै आयं आंनो गोदान संहैफिन दा हामथ'आहाय आयं नोंसो जानो हायोबा आं जानो हायालै आयं
सना हा खुनुरुखुम जासाबदो माथो खालामबावनो हा नोंनिनो बिदा असे जाहैबाय आयं मानिनानै थाथ'दो आयं सना आं जानो हाया माने जानो हाया आयु गैलाहाय हा ओंखाम जानायालाय माथो जाबाय थाखो बिदि ओंखामखौ आं जानो हायालै आयै मा होनखो नों आबा बेबायदि ओंखाम गोजाखौ जानो हाया आङो मा होनखो नोङो हा ओंखाम गोजा जानो हाया जाया नालाय था नोङो आरो खोनासंखा मोजाङै फान्दा जोबागौ मानि बेबायदिनो जाबाय थानांगोन जोंबो जागोन नोंबो जानांगोन नोंस्रा जाबानो जाबाय आं जाया आयु आयु हा माबायदि जालांखो होमबा नों आबा न'आव मा जानानै दं मिथिगौ ना मिथिया नोंलाय बे दसे समखिनिखौनो नोङो बेबायदि जानो हाया जाहैबाय जानोबा जा जायाबा था बुंबाय थायाहाय आङो नङा आं बुथाराखै नोंखौ आं बुथाराखै आंनो बुजिया नोंथ' थांबाय बर'सा नाथाय आइया आंखौसो दायनिगिरि सानो नोंथ' मिथिखायोना आं नोंखौ बुथाराखैना मानो हरखाबै नागारनानै थांखो नोङो मानो एमि आइ फैदो ओंखाम जाहैनोसै एसे थांनायखौ रावबो हमथा हाया आइ बियो जोंनि आखायाव गैया आइ थैनाय थांनाया नाथाय मा खालामनो आइ सना खाफालावनो बेबायदिबा नाथाय आइ आंखौ आइया मानो बिदि सानखो मानो आंनिबो गोरोन्थि दङ आइ आंसो नोंखौ हाबा हरदोंमोन ना जबरदस्ति आं बेफोरबायदि जागोन होनना सानथाराखैमोन आइ ना आंनि फिसानि जिउआ मा जाबावनांगौ जाखो दाबो जेबोआनो जायाखैमोन संसारानो आसखान्दा जाबाय आंखौ निमाहा होदो आइ निमाहा होदो आंखौ आरो दुखु दाजा आइ सना इसोर दंना इसोरा नायहरगोन जायखि जेखि बुङा मानो सैथोआ सैथोखा आंखि मानिगोन ना आयै आंखौ जाम्बा सानदों नामा आंनि जाम्बि आयै जाया माथो ओंखाम गोजा मानिनो दरखारानो गैया आंहा हा मानो फैलायखो एमुखौ लांनो फैदों आं मा होनखो एसेबां रायना हरबाय नोमाया आरो एसेबां मानि बायदिसिना बुंनानै आं बोरै हगार हरनो आं दं जेबो गिनाङा जानो हाया मालाबाबो जानो हाया एसेबां मानि बायदिसिना बुंनानै दायना सिन्थाय होनलायलांबाय आंनि फिसाखौ आरो आं बेफोरबायदि न'आव हरनो नाङा एमुखौथ' लांफागोन आं आइ बिखुनजो आइखौ प्रब्लेम जादों नामा बेबस्था खालामनाया आइखौबो जेसेबांखि बुङा मानो आं आरो आंनि फिसाखौ हरफिनला आरो दालाय मा खालामनो थांबावनो बेलाय जायनि थाखाय दङमोन नोंसिनि न'खराव बेथ' गैलानो बालाय सिन्था जानाङा आइ बिखुनजो आं दंना आबा गसाइ मादि खाफाल जाखो आंनि फिसानि गोथै सह'खौ मानि नुवासै लांबाय आंनि फिसाखौलाय मानो बेफोरबायदि लांनांगौ जाखो नांगौबा आंखौनो लांमोन आंनि फिसानि जायगायाव आंखौनो लांमोन मानो
दानो लाना थांखो आंनि फिसाखौलाय मानो आबा सना आंखौ निमाहा होदो बेफोरो बे सुनि हिन्जावखौ लाबोनानै जादों आबा आयै मा जालायखो नों बाजैखौ लायगोन ना लाया मा होनखो नों बाजैखौ लायनो बे सुनि हिन्जावखौथ' आं आगानबो होहोला आंनि न'आव बांद्राय जाबाय आयै आरो बाजैनाव निमाहा बिनांगौ नों मा जाखाबाय दोंसै आंहालाय निमाहा बिनोलाय आंनि आबाखौथ' जाना लांखाबायानो बिदिबा नों बाजैखौ लाबोआ लाबोआ आङो आरो र' नोंहालाय हामाथो एसे देहाव नांदों दे बिदिबा आयै बाजैखौथ' आं न'आव लाबोफिननासो गारगोन नोंबो आंखौ हमथा हाया हाबाब बे सुनि हिन्जावनि थाखाय नों बिमाजों उल्था उल्था जानोसै हा ओंखारलां नोङो दानो रायलायबाय थाया आं नोंजों नायगोन आं आयै नोंदि बे बुहुमाव गैला आं फोथायनोनो गोब्राब मोनदों मानोबा आंनि गोसोआ नोंखौ दाबो दं मोनबाय थायो खैसिब मोनबाय थायो आं हायोबा फैफिनलाय आइया आंखौ नोंखौ बुथारदों सानो नाथाय आं आइखौ माबोरै बुजायनो माबोरै जानांगौ आंनो बोरैबाबा सुनिमारदां बेखायनो आं जेखौ सानो फेलें जायो आंनिफ्राय सेना लांजोबो नों फैफिननो हानाय मोनबासो सिमां आंना आंनि लोगोनि थाखायबो बोर बिगोन बिनि गोजोन नखरनि थाखाय आरो आंनि थाखाय नोंलाय आंनि थासो दा थुदो सिङाव थांनोसै दे